Begoodna udiawsो एकटुबा मेवनाय मेवो ओमफ्राय साफ्रिबा माबा गियान फैयोनो इटारा गियान फैयो खोमायाव साफ्रिबा गियान फैयो मास्टारफोरा खोमायाव साफ्रिनो रोङाबा जायाबा खोमायाव साफ्रिनांगौ दे Efektif kocer बानायो आं हमथानानै हो बेखौ बिदि नङालै हनै बोरैबा सुबाय खबारखौबो नोंसोर बानायो आइनो बोरै सुनांगौ खोन्थादो नै दे गावखौ फुनल' हो नों हमथा बेयाव थुनांगौलै बेगोदना उदैयावसो एकटुबा मेवनाय मेवो ओमफ्राय साफ्रिबा माबा गियान फैयोनो इटारा गियान फैयो खोमायाव साफ्रिबा गियान फैयो मास्टारफोरा खोमायाव साफ्रिनो रोङाबा जायाबा खोमायाव साफ्रिनांगौ दे जादों दे आया माथो जादों मा सल' दे माया बेनि होननायखौ दे बस्ति जाबोले सेरबाय माथो आंनो गावजों जायानो देनां रोंगोन एसे नों आं दामनायनो बै आंजों हो बा दामग्रायाबो नायनो ओइ आयौ मा खालामखो दंफां हासोबायलै माबा हन्दा सानखोमाखो नोंसोरलाय सानैबो औवासो हासोबाय नामा चक्लेटसो सानबाय नामा रोंनायनिब्रा ओइ नोंना मा दामखो नाबथायसो दा बेखौलाय मोनसे नाबथायसो दा सा ओरै ओरैसो नाबथाय दा नाबथानानैसो लायो दा रोंबाय माथो दे जाबाय दे हांसो दे मालाबा फैगौ दे